Walau isang मैया मोनायाव नायनाय सोलायदोंमोन ओमफ्राय सियानै मैया मोनायाव दसे नायलाबायदोंमोन। Walau isang kecil. Itu lagi. Tidak mana. Hap. Kecil-kecil aja kental digoreng nak bagian. Oंखाम थारनानै दै एसे हरबाय दे लोगोफोर मोननांगोन ना बुस्थुआ। मिन्थिजोबने दाउ फिसायै फुनगोन नों संना। मोनबाय लोगोफोर मोनबाय ससेया नाव गोगोम टेस्ट एवखाबायलां ओंख्रि दा दसे थानानै जानोसै भिडिअखौ नायलांबाय था। बे मा बे जाहैबाय नै खान्थाल बेगरजों ना ओमफ्राय बेथिंथ' खुसिया नैबे ओमफ्राय नैबे एम्बु मासे मोनदों एवनानै जायो नैबे मानसिया ओंखाम मोनजोबबाय जानोसै। माखासेया मा खालामनानै दङ नै सासेया मबाइल नायगासिनो दङ चार्ज होलायबावनाय बोरो सासेयालाय बबेबा थांलाय फैलाय गैया अबावबा थांदों एकदम अखा हानानै जिफ्रानो उलांजोबो। खुसिया नैबे खान्थालजों नाजोंमोन नाखौ लायासै खुसियाखौ जानोसै। नैबाव दं एम्बु मासे एवनाय नैबे आं जाबायमोन आरोना मोजां जादों जानाया जागोनसै दे लोगोफोर। सासे जागासिनो दं बे खुसियाबो जाया एम्बुबो जाया नैबे नाजों जाबाय बे लोगोफोर ओंखाम जाखांबाय दसे गोलांनि ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना। थ' उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन। थ' दिनैनि थाखाय बाय बाय।